सार नंगौ दिनैहाय गोदान फुजा होनानै लांसै फुजा होनाय जोबबानो एखेबारे कलेजसिम थांसै फैदों बागेश्वरी मन्दिराव गार्ल्स हस्टेलनि बासखौ जोङो बेयाव दिनै फुजा होनाय जाबाय दा नोंथांमोनहा नुनो मोनगोन बे गार्ल्स हस्टेलनि बासखौ दा नोंथांमोननो देखायगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबा दा फुजा होनोसै जोंहा नै फुजा होखांबाय जोंहा फुजा होखांबाय फुजा होनानै दा जोङो गारियाव आरो फुजा हैबावनोसै नै लाना फैबाय जोङो मन्दिरनिफ्राय फुजा होनानै दा रैमालि कलेजनि गार्ल्स हस्टेलनि बास बियो नोंथांमोना नायनो हागोन नायबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ नुलांबाय थागोन बेनो जाहैबाय बङाइगाव बागेश्वरी मन्दिर बेहायनो फुजा होफैदों जोङो बेनो जाहैबाय बागेश्वरी मन्दिर दा जोङो बासाव फुजा होनो थांगासिनो दा बासआ बेनो जाहैबाय गार्ल्स हस्टेलनि बास दा बेजों दिनैहाय गोदान फुजा होनानै लांसै फुजा होनाय जोबबानो एखेबारे कलेजसिम थांसै आरो 26 तारिखनिफ्राय स्टुडेन्टफ्रा गाखोनो मोनसिगोन बयनिसिमबो जोंनि नैबे फुजा होनायाव आशीर्बाद बिनाय थाबाय मोजाङै मोजां जाहाथे जोंनि बासआ लांलाय लाबोलाय जोरनानै थाथों मोजां जायालासेनो थांनानै थाबाय थाथों आशीर्बाद बिबाय नोंथांमोनाव गासिबो इउटुब नायग्रा बिथां एभेनखौ मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम खुलुमनाय थाबाय दा जोंनि बे स्टुडेन्टफ्रा 26 तारिखआव कलेज खुलिनाय लोगोआव गाखोनो मोनसिगोन हिन्जावसाफोरनि बे बासआ हस्टेलनिफ्राय लांलाय लाबोलाय बारा लोगोते माँ बागेश्वरी माँ कामाख्या देवी माँ रक्षा कर रहे बात हमारे बाबा विश्वकर्मा आदि भाई नमो विश्वकर्मा आदि भाई नमो আগন্ত দিনগুলা ভালকৈ খুলে চলিব পাৰে ভালে ভালে যাব লাগে দিনটো কোনো ওম সর্বমঙ্গলে মঙ্গলম শিবে সর্বাদিতে গৌরী নারায়ণী নমস্তে নমঃ ওম সর্বমঙ্গলে মঙ্গলম শিবে সর্বাদিতে গৌরী নারায়ণী নমস্তে নমঃ চাকাবিলাকত দিয়ক পানীবিলাক চাকাবিলাক দিয়ক जोङो फुजा होखांबाय थांनोसै जोंनि रैमालि कलेजनि गार्ल्स हस्टेलनि बासखौ जोंहा फुजा होखांबाय बागेश्वरी मन्दिराव दा नोंथांमोनहा 26 तारिखआव गाखोनो मोनगोन जाय जाय एडमिसन लादों जोंनि कलेजाव दा जोङो हिमालयाव ओंखाम जाबाय हिमालयाव ओंखाम जानोसै जोङो हिमालय हटेल जोङो हिमालयनिफ्राय ओंखाम जानानै ओंखारबाय जों थांनोसै दा हिमालयनिफ्राय जों ओंखाम जानानै ओंखारबाय दा थांनोसै जोङो जाबाय हिमालय